लोगो बुंथिगिरि लोगो थुनलाइयारि नेहाथारि आरो गिरुवा गुदि बर' थुनलाइ आफादनि थुनलाइ नेहाथारि लोगोसे बिथाङा कबिराम बसुमतारी गोसोखां गेजेर फरायसालिनि गिबियावनो आङो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ जासिग्रोबाय आरो बयनिसिमबो खुलुमग्रोबाय। जों मानो थाखाय फैदों हयथ' गामिनि रायजो राजा बिथांमोना मिथियाखैबो जानो हागौ। दा जोंनि बर' समाजा दिनैसिमहालागै जाबायदि थासारियाव थानांगौमोन जाबायदि जानांगौमोन बेयो दिनैसिम जायाखै। बेखायनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय मार्च दाननि 2022 मार्च दाननि 17 मार्च दानावनो माजबातनि जिंगा बिलाव जोंनि गामि नैबे मावथांखिखौ फोसावदोंमोन। दा फैयै फैयै नोंथांमोननि गामियाव देग्लाय बोसोरसेनि उनावसो नोंथांमोननि गामियाव मोनफैनो हाबाय। खारन दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जाथिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानो थाखायनो सानहर खामानि मावबोबाय थायो। बेनिखायनो हयथ' जानांगौ नोंथांमोननि गामियाव फैनाया एसे लेट जाबाय। गोबां खामानि थायो, मालाबा दखरानि कनफारेन्स थायो, जिल्लानि कनफारेन्स थायो, सेन्ट्रेलनि कनफारेन्स थायो। बिनि गेजेरावबो जुलाइ दानावहाय मेट्रिक एग्जाम लिरग्राफोरनि प्रि कचिं होनाय जायो आरो दा बैसागु खाथिसै, दा बिसोरनि थाखाय हारिमुनि थाखाय प्रि कचिं होनाय आरो जुलाइ दानावनो जोलुर गेलेनायनि बायदिसिना गेलेनाय कचिं होनाय बेफोर हाबाफारिया जानायखायनो हयथ' नोंथांमोन गामियाव मोनफैनायाबो हयथ' लेट जादों। दा जोंनि गामिया ओरैबायदि मोनसे जानांगौमोन, गोबाव संसार जाबोबाय जोङो बर' हिसाबै। बुहुमा जन्म जाजेननायनिफ्रायनो हयथ' जोंनि बर' गामिफ्राबो जादों। दा जाबायदि जानांगौ बे दिनै जायाखै। बै समाव बुंलांदों जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जों